खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि लाख लाख फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां लाख लाख फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम लानानै फैदों फरायसाफोरा गुड मर्निं होननायखौ गारनांसिगोन नंगौ फरायसालिनि फरायसाफोरा बे बारनिफ्राय गुड मर्निं होननायखौ गारनांसिगोन साफ्रोमबो फरायसाफोरानो फोरोंगिरिफोरखौ गुड मर्निं होननानै बुङो नाथाय बे बारनिफ्राय एबा 15 आगस्तनिफ्राय फरायसाफोरा गुड मर्निं होननानै बुंनो मोननाय नंला फरायसाफोरा गुड मर्निंनि सोलायै जय हिन्द होननानैसो बुंनांगोन बे नेमखौ 15 आगस्तनिफ्राय फालिनाय जागोन होनना बे समाव खौरां मोननाय जादों हारियानानि सोलोंथाइ बिथोनगिरिया बे नेमखौ फोसावदों सोलोंथाइ बिथोनगिरिनि बायदिब्ला बे थिरांथाखौ आब्रुथि आरो खौसेथिखौ बांहोनायनि थाखाय लानाय जादों आरो फरायसाफोरा भारतारि महरै गावसोरनि सिनायथि आरो हादोरनि इयुननि बागै सांग्रां जागोन फिन फोरमायबावदों दि फैगौ 15 आगस्तनिफ्राय साफ्रोम फरायसाफोरा गुड मर्निं बुंनायनि सोलायै जय हिन्द होननानैसो बुंनांगोन